नाम सोलायबानो आखल सोलायनाय जाया, नाम सोलायबानो जौगानाय फैयो। बे खोथाखौ जों जेला बुंदों, गावस्रा लाबोनो हायाखिसै नालाय, सुक्तिखौ गावसोरजों खालामाखिसै नालाय हिंसा जादों, गाज्रि मोनदों, जोंखौ गिदिर जाजानो गिदों, बिदि होननानै जोंनि एगेन्स्ट, जोंनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों। बे आमटेकायावबो बुंफैदों, माबा खैला मैलायावबो बुंदों, माबेबा आनन्द बिथिनायावबो बुंदों, माबेबा उगुरि फाथाबारि मालि बिथियावबो बुंदों। बे बाथ्रा खोथाफोरखौ आरोबाव जोंनि माखासे रायजो राजाया हयथ' एसे गोनो गोथो जागोन। दा ओरै बिपिएफनि दैदेनगिरिफोर बुंनाया नंगौ जाखो, ना बले एबसुनि लिडारफोर बुंनाया, प्रमद बर' बुंनाया नंगौ जाखो, एबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर बुंनाया नंगौ जाखो, हयथ' एसेबाबो गोनो गोथो जानाया स्वाभाबिक। दा नाथाय दिनै बे नाम सोलायनाय जि सुक्तिनि दफा, बे दफाया 2.5 मास जाबाय, बेखौ दिनैहाय आसाम सरकारा मावफुंबाय। 2.5 मास जाबाय, दा मावफुंबाय। बे सुक्तिनि नाम सोलायनाय दफाखौ जुदि मावफुङामोनब्ला, इमप्लिमेन्टेसन खालामामोनब्ला, बिथांमोनहा बुंबाय थानो थाखाय मोनसे इमोसन, रायजो राजानि गेजेराव मोनसे आबेग, नोंथारगौ नोंथारगौ होननानै बुंबाय थानायनि बिथांमोनहा सुबिदा मोनगौमोन। दा जेला बे नाम सोलायनाय हाबाफारिया जाबाय, बिटिएडिनि जायगायाव जेला बिटिआर जाबाय, 2.5 मास जाबाय, दिनै रायजो राजाफ्रा रोखा प्रमाण जाबाय जे बिटिआर नाम सोलायनायाव कुनु आमटेकानि लामा, बान्दो, दंग, खमथा जेबो सोलायनाय गैया। बेबायदिनो सारा बिटिसि ओनसोलाव थानाय 35 लाख जोंनि रायजो राजानि 9,000 बर्ग किलोमिटारनि 3,100 खान जोंनि गामिनि सा ओनसोल, जोंनि फरेस्ट हाग्रा ओनसोलनि रायजो राजाफोरनि कुनु बहाय जौगायनायनि सोलायनाय जेबो गैया। होमब्ला जों जाय बाथ्राखौ बुंदोंमोन, जोङो नाम सोलायनो थाखाय जोंनि आइ आफा रायजो राजाया बड'लेण्डनि आन्दलन खालामा। नाम सोलायनो थाखाय 34 बोसोर जोंनि एनडिएफबिनि बिदा फंबाया जौगाराखै, आन्दलन खालामा, दिनैसिमबो जेलाव दं। दा बेफोर खोथा बाथ्राफ्रा बेसेबां दुखुनांथाव आरो बेसेबां बेयो लासिं, बेसेबां थगायजानाय। ओंखायनो जों बुंदों, सोरबा प्रमद बर'आ, एबसुआ, इउपिपिएलआ थगायजायोब्ला जों दिनै थगायजाग्रा रायजो राजा नङा। खारन जोङो बिटिसि सुक्ति खालामनानै बिपिएफ राजखान्थि हान्जा, भारत सरकारनि बिसायख'थि आयोग, इलेक्शन कमिशननि, सेन्ट्रेल इलेक्शन कमिशननि रेजिस्टार्ड आरो रिकगनाइज आसामनि मोनसे आनसलिक राजनैतिक दल, दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव सृष्टि खालामनानै जेसेबां रायजो राजाफोर दङ, बयबो रावारि, धोरोमारि, हारिमुवारि जेसेबां रायजो राजा दङ, जों दिनै ज' खालामनानै आसामाव जोङो दिनै रायजो खुंहैलायनो हानाय, एमपि दैथायहरनाय, रायजो सभानि एमपि जोङो दैथायलायहरनो हानाय, बे ओनसोलनि रायजो राजाया जों बोरै थगायजानो? जोंथ' रोंबाय, जोंथ' मिथिबाय, जोंथ' बुजिबाय, आयेना माखौ होनो, संबिधाना माखौ होनो, कनस्टिटिउसना माखौ होनो, जों बयबो मिथियाखै। दा गतिके बिटिसि सुक्तिया जोंनि भारत संबिधाननि 6थि शेड्युल, 6 शेड्युलनि आन्दाराव जादों। दिनै बिटिआर सुक्तिया बे संबिधाननि एबिसिडि जेबो गैया। दा जेबो गैया नालाय संबिधाननि, नोंखायनो बे सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय केबिनेट डिसिसनबो गैया, एसेम्ब्लियाव रिजलिउसनबो गैया, दिल्लीनि पार्लियामेन्टआवबो बिनि जेबो एसेम्ब्लि, पार्लियामेन्ट एबा संबिधान संशोधन खालामनानै बिटिसि बायदि मोनसे राजनैतिक बेबस्थापना खालामनायनि जेबो बहाय मावनांगौ हाबाफारि गैया। एकदम बेयो लाथिख', जिर' बे शून्य। बे मोनसे जाहैबाय। दिनै बिथांमोना जायखौ दाबि खालामबाय थादों, जोङो बिटिआर सुक्तिजों बिराद गिदिर माखासे गिदिर खामानि मावबाय रायजो राजानि थाखाय, दिनैसिमबो दासिमबो जायखौ बुंनानै बिसोरो भट बिनो नागिरबाय थादों, भट बिबाय थादों, बे बाथ्राया दिनै बाउन्डारि अल्टारनेशन कमिसन, बाउन्डारिखौ सोलाय सोल' खालामनायनि बिटिआर सुक्तियाव बिथांमोनहा लिरनानै लादों। दिनै बे बाउन्डारि सोलाय सोल' खालामनाया मा जानो नागिरदों? बेखौ दाख्लै थांनाय 28 अक्ट'बराव
जोंनि जे सुबुं गौमा दंमोन खैला मैलायाव बयबो थाङाखै होनबा जायफोर थाङाखै हयथ' बिसोरबो खोनाबाय मिथिबाय जे बाउन्डारि कमिसन बानायनानै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसिनि गोबां खोला ओनसोलनि गामिखौ दानख'नो नागिरदों होननानै बे बिदिनखालि बुंनाय जादों। बे बुंनाय खोथाखौ बे बाउन्डारि कमिसननि थानाय सासे मेम्बार दालिम बायन होननाय बै उदालगुरि जिल्लानि बिथाङा दाख्लै बुंनाय आं बुंनाय खोथाखौ बे खोनादों पेपाराव अखानायै ओंखारदों खैला मैलानि मिथिङा अखानायै 29 तारिखआव ओंखारनायनि उनाव बिथाङा बुंबाय जे चन्दन ब्रह्म बुंनाय रोखोम जाया दरसेबो गामि दानख'नो मोना बिगासेबो हा जों हगारा होननानै आं बुङाखैमोनबा बे खोथाखौ बे दालिम बायन कमिसननि 7 मेम्बारनि गेजेराव सासे मेम्बारा मा बुंबाय गोबां उना बर' गामिखौ दानख'नाय जागोन अधिक उना बर' गामिखौ दानख'नाय जागोन होननानै बे दायित्व मोननाय कमिसननि मेम्बारा बुंबाय। होमब्ला नोङो 28 तारिखआव आं बुंनाय खोथाया प्रमान जायाखैमोन दानख'मारगोन दाजाबनायनि खोथा बुङाखै बेवहाय दानख'नायसो खोथा दा होमब्ला जात जाथिनि थाखाय सिन्था खालामग्रा दायित्व लाग्रा गावसोरखौनो जाथिनि मावग्रा जोंखौ जोलैनि हांगार होनग्रा बे एबसुनिफ्राय दायित्व मोननाय भाइस प्रेसिडेन्ट बे मा होनोमोनलाय जयन्त बसुमतारी बे दालिम बायन गावनिनो लोगो सासे कमिसनार पि भार्मा जायहा प्रथम बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिमोन आसामनि चिफ सेक्रेटारि जानानै रिटायार जानाय बे चेयारमेन जयन्त बसुमतारी एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट उदालगुरिनि बे दालिम बायन होननाय सासे असमिया राव रायग्रा दा बिसोर साथामजोंनो बे कमिटि दा सासे बुंबाय गोबां उना बर' गामिखौ दानख'नाय जागोन होननानै बे जोंनिया जयन्त बसुमतारीया मावथैखो मा मावथैखो बेहा बुंनांगौ गैया नामा बेहा जाथिनि थै दंना गैया दे बे बुंनांगौना बुङा जाथिनि मावग्राफ्रा बर' माहारिनि सान ओंखारनायनिफ्राय हरथ्रोब सब समाय जाथिनि स्लगान होग्रा रायजोनि थाखाय गावसोरल' मावग्रा होननानै दाबि खालामनानै लाग्रा बे एबसुआ इउपिपिएलआ बेखौ गाबखानाङा दालिम बायन जेनेखि কৈছে এনেকুৱা নচলিব এখানেও গাঁও আমি কর্তন করব নিদিম बुंनांगौना बुङा जों जेरै बुंदों बिसोर बुंनांगौना बुङा गाबथानांगौना गाबथानाङा दिनै मन्थ्रि जानानै बिपिएफनि मन्थ्रिफ्रा दैदेनगिरिफ्रा सोरबा जोंनि एमएलएफ्रा जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि गासिबो जुदि बेबायदि स्टेन्ड लानो हायोब्ला जाथिनि मावग्रा होननानै दाबि खालामनानै लाग्रा बिस्रा बुंसिननांगौ दंना गैया बिस्रा बुंनांगौ दं